मुर्दाबाद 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 इउपिपिएलनि सोलायनाय गोनां सोरखाराव गावजों गाव मासिखौ लानानै दुंहाव थासारि मासिगिरि बिफाननि थाखाय बोलोआव थानाय सोरखारनि फारसे मुर्दाबाद मुर्दाबाद रावजों होज्रिख्रावनाय गबिन्द बसुमतारी मुर्दाबाद डिप्युटी चिफ मुर्दाबाद थारैनो इउपिपिएलनि सोलायनाय गोनां सोरखाराव दिनै मासिखौ लानानै मानोथो खनले खनले दुंहाव थासारि सोमजिदों। क'क्राझार जिल्लानि 8 नं दतमा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय उमानन्द प्राइमारि आरो दुमारिगुरि प्राइमारि इउपिपिएलनि बिबानगिरिफोर आरो रायजो राजाफ्रा दुमारिगुरि बिसिडिसिनि मासिगिरि महरै सोमखोर ब्रह्मखौ हास्थायदोंमोन। नाथाय रायजो राजाफोरनि हास्थायनायखौ थिसनालासे जेकेसान बसुमतारीखौसो थिसननायनि हेंथायै खुद्रिखांदों रायजो राजाफ्रा, जायनि जाहोनाव दिनैनि बे दुंहाव थासारिया आरो बुफाय बुसिनि थासारिफ्रा सोमजिनो मोन्दों। दा बिथांनि जायनाखि सेलेक्सन खालामनानै हरनाय बियो एनडिबिएसनि जिउनां एनडिबिपिनि जिउनां जेकिसान बसुमतारी जादब बेखौ हरनाय जादों। दा जोंहा बाहाय एसेबो गोजोननाय गैया, मानो होननानै बुङोबा जोंहा जोंनि रायजो राजानि लुगैनाय आरो मोननैबो प्राइमारिजों जोंहा जे थांखि बे थांखि मथे जोङो आगुनि जायनाखि जोंहा जों सायख'खानाय मानगोनां सोमखोर ब्रह्म बिथांखौनो जों लुगैयो दासिमबो। दा जोङो मोनसे खावलायहरो सेन्ट्रेलसिम जाहाथे बे जिनिसा जाफुंनानै फैफिनो। आरो जुदि जोंथ' अलरेडि रिजार्भेसन होखागोन आरो होखागोनबो, मानो होनना बुङोबा जुदि जाफुङाबा जोङो हमना लादो इउपिपिएलआ गिदिर खहा जागोन। मानो होननानै बुङोब्ला बावहाय रायजोनि गांनाय लुगैनायनि खोथा दङ। बे समाजनि खामानिखौ मावनाया बिसिडिसिनि बांसिनानो बिसिडिसि चेयारमेनानो बांसिन मावनाय जायो। दा बिनिखायनो जोङो जोंनि लुगैनाय बायदि जायाब्ला बावहाय गिदिर मोनसे खहा जानो हागौ होननानै जों सानो।